start जों तिनी हाइनो स्कॉलरशिप नि बांगै और प्रोटेस्ट मा खालि फैबो जों आगे और स्कॉलरशिप नि बांगै फालि मानि बरक सावो सिनियर स्टेफेन ताबक सक फाइजाक सिनियर जन्माष्टमी को इलेक्शन बांगै जों 5 दिन हॉलीडेज नि बांगै बनि परे 30 नि परे मिनिस्टर नि अप्रूवल मानाय मिनिस्टर नि अप्रूवल मामा परे 30 नि सिमी के जतनि स्कॉलरशिप हाने हुमानजि तिनी 14 सितंबर काइ थांगा हापन कोई स्टूडेंट स्कॉलरशिप माया ख गन्दर गबा हाके सालबसो फाइनाय ओ स्कॉलरशिप नि बागै जों जेसिनि माथाइनो माय एसे जों फाइ दं फाइनार ताबो ताकलै बिसोर रवाय बिसोर फाइकेना गोबां मा संगठन फाइना नखा ताफान न सालुनिया फाइमानि लेखावै एसे लेखाबाय मालिया जों कयबार मा फाइखा और स्कॉलरशिप न बांगै आनि एग्जाम दङ ताबो हाय पसे आं और स्कॉलरशिप बांगै फाइमा दङ जों बरनो साका गे सिनि प्रॉब्लम सिनि फाइनेंशियल इशू सिनि फाइनेंशियल क्राइसिस जों सेमिस्टर फी रवानि जों किसा रां नांगोन के बरक सावो गवर्नमेंट देनि रंनो स्कॉलरशिप नि रां बे परे दि होतमा हायके औरनि बरक रोके साइ दङ जों ओके तावसे जरा खरो बसो माया दं खुना जों कोई माया खरनि स्टूडेंट्स गोबां मा दं हजार हजार स्टूडेंट कोई माया को स्कॉलरशिप बस ताबो बरके सापिबो ताबो गु जतो स्कॉलरशिप माया थर्ड टाइम सेमिस्टर स्टेफेन मा फिनाय आप्रोजि जतो माबायनि को स्कॉलरशिप इंगे हाइबोन या सिनि टोकन नंबर माया बोन या सिनि टोकन नंबर बो फाइजा सिनि अमाउंट फुनु गय दंगो और नेशनल स्कॉलरशिप पोर्टल हापन जों 2 मास थांगा जों रां माया को ताफानो तावनि बागिनो रंनो ओबा हाके तनि जागा प्रॉब्लेम रंनो साइड मानखा डिपार्टमेंट होते बरक सिनि रां नो लेरोय तो ना बर मोजों ते नामा खलाय तनि ना बंखने ओबा हाय रां फानो रां सपाय फाति रखा रां सफाय जों ना ऑब्वियसली रां सफाय जों बगै तो सिनि अमाउंट फुनु दंगो मोबाइल सिनि टोकन नंबर बो फुनु गय दंगो बरक सि रां रोयांग दंगो बरकनि मिनिस्टर सिनि और नेशनल स्कॉलरशिप नो सिजाक दंगो डिजिटल साइन नांगो और मिनिस्टर नि बो साइन रोला के जों जतो रां मासिनाय बट आनि 2 मास काइ थांगा आनि आन लगे आनि बरक रं गोबां मा दंबाय हेबो बरक रां माया ख केला दिनै बाय सोंबो गोबां मा सों पक्क माथुनाय रो वाय मा फाइका ता फानसे नं प्रॉब्लेम ओबा हाय सल्व बुंया खंके नरो पाइ थांनां ने नाखर मुंता मत दंनाय नासिं मुंता मत दंनाय बंग बे डिपार्टमेंट फाजिङो रिटर्न ओके दिनै नरो साबमिट दे दिन और खायनो नखा बरक तिनी स्कॉलरशिप दाय तिनी नि बिसिङो फान दाय रो दि हाया के जोंनो रिटर्न अफ रोदि दैट आसा तारिनो जतो न बामबाय नि हाय के जों ते बरक जोंनो मांग टिपसा थंमोन थंगा के जों दंहा आफरोनाय फाइल हा के ते 1 वीक एक्सटेंड खाइ रो पिउ डेट टू डेट एक्सटेंड मन खाइ दङ बरक अब सिनि स्कॉलरशिप रोया बरक जोंनो जवाब दो स्कॉलरशिप क्यों नहीं मिला जवाब दो स्कॉलरशिप क्यों नहीं मिला जवाब दो जवाब तुम्हें देना पड़ेगा टमाटर जिंदाबाद टमाटर जिंदाबाद सम्राट रॉय ट्राइबल फियर बंद करो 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 सम्राट रॉय बंद करो ट्राइबल फियर बंद करो